मोनसे जेखि खालामा मानो बरसाया आंनि खासै। बरसानि नामबो दाला। खालिबोबाय नामा नोंलाय हा? दे आब' खालियाव मानो हमखो? जुरि होबावलै बेखौ एसे। आब' नोंबो बे सुरिजोंसो लोगो? नों मिथिखाया नामा हा रजे? बरसाया हिनजाव गोनांखा गथ' गोनांखा होननानै। आब' मा खालामनाय जादों बेलाय? हिनजाव, बरसाजों नोंजों मा सोमोन्दो दङ बेखौथ' आं मिथिया, नाथाय भारमे जायो नोंसिनि सोमोन्दो। हे इउ, नों दाबो आंखौ सिनायाखै नामा? नों आंखौ सिनायाखै? आं जुरिसो आंजों पांगा दाला। आं जे गोरोन्थिखौ मावदोंमोन नोंबो मा बे गोरोन्थिखौनो मावनो सानदों नामा? दा खानाय खानाय साबफिनजोबगोनसो आं नोंखौ हले। आब' आइ लाभ बरसा। गथ' गोदाव सोराव बखिबाय थानाङा नोङो। आं बखियाखै आब', आरो नोंसोर आंखौ बरसानिफ्राय गोजान खालामनो हाखाया। आच्छा, एसेबां मोथे मोथे मोजां मोनलायोना? नोंसोर जोंखौ गोजान खालामनो हाया जुरि। बरसायाबो आंखौ मोजां मोनखायो दा, बेखायनोथ' आंखौ गारनानै थांखाया बियो। आच्छा, जुरि साजा मोनगोन 100%। नोंखौ आं सिखायगोन जुरिया मा जिनिस जाय गावनि आंगोबाबो नागारनायाव गैया। जुरिसो आं। नों जुरिबा आंबो रजेसो। नायगोन आं मा खालामो। नोंथ' मिथिखायोना इमि आंखौ? मिथियोमोन, नाथाय आं बे बरसाखौ मिथिया। आं बै बरसाखौसो मिथियोमोन जाय आंनि बरसामोन। नों आंनि बै बरसा नंला जायखौ आं सिनायोमोन। एमे, आं गासैखौबो खोन्थाजोबगोन। आंनि खोथाखौ खेबसेल' खोनासंलाय। खोनासंनोलाय आरो मा बाखि दंबावो मेगनजों नुनानै? थादो नोंहा बेजोंनो, थां आंनि उन उन दाफै। मानो बिदिलाय एमे? आं नोंखौ थगायाखै एमे, आंखौ फोथाय। नोंखौलाय आरो मा फोथायबावनो? नोंखौ फोथायनानैथ' नेना दंमोन आं, नाथाय मा होखो नों आंनो? व्हाट ए सारप्राइज बरसा। आं नोंखौ मा रावजों बुजायबावगोन देनाय? बेनोना आंना लोगोरिया थगायसुला। आं थगायसुला नङा एमे, आंनि गिबि आरो जोबथाया नोंनो। नंखाय। गस्लाखौथ' बायखांबाय। एबार जोंहा जुथा नङाबा सेन्देल बायनोसै। आंनो सेन्देलसो नांगौ आयै। बिदिबा नोंनो सेन्देल नांगौ। ओमफ्राय नोंहालाय माइनाव, नोंहालाय मा लायो? आंनोबो सेन्देलसो नांगौ। आच्छा, बिदिबा सानैनोबो सेन्देल नांगौ ना? दे होमबा सानैबो मोनगोन। एबार सेन्देलखौ जोंहा ज' थांनानै बायनोसै दै। आंथ' दिनैनो लाबोगौमोन, नाथाय एसे गोबावबो जाबायमोन ना, आरो नोंसोरखौ हारसिं गालांनाय ना। नोंसोरखौ ओंखाम ओंख्रि जानो गिनानैनो थाब फैदां। नोंसोरखौ अनाबा आं सोरखौ अनगोन देनाय? आंहा दंआनोसै नोंसोरनि अनगा।
नोंसोरनो आङो चावमिन ओमफ्राय मामोनथाय मिस्थि लाबोदों आङो। मिस्थि लाबोदों? ओं। सानैजों रानना जादो दे। जागोन दे आङो। दे नोंसोर जादो दे, आं ओंखाम संहैनि। एमु आं थिनना हरना खेबसे थां नों बिजोंनो थां। नों मानो बुजिया दे? आंनि जिउआ नोंनि अनगा गुबुन रावबो गैया एमु। नंखाय बेनिखायनोथ' दिनै आं नोंखौ गुबुनजों नुफैदों। आं नोंनो खिन्थागोन ना एमु, मा जादों खिन्थागोन आं। खेबसेल' खोनासंना। नाङा, नोंनि मोनसेबो बाथ्रा खोनासङा आङो। आं नोंखौ थगायाखै एमु। आंनि साननि आंनि फिसालानि नंखायखौ सोमदाला। आरो थां बरसा, थां। आं एसेबांबो लोरबां नङा। आंनाव दाबो एसेबां गोहो दं आंनि फिसाला आरो आइखौ नायनो हानाय। एसेबां समसिम नोंनि अनगा थाबायानो बालाय इयुनावबो बेबायदिनो थागोन। आरो थां। नों मानो बिदि सानदों एमु? जों नोंनि अनगा थानो सोलोंखाबाय आरो नों गैयाबाबो जों थैया। आइखौ आरो इसानखौ आं नायगोन। गोनांथि गैया नोंनि, गैया गोनांथि। नों थां, खुसियै था। मानो बिदि सानखो देलाय? Goodbye. Game over Borosa. बिराद थाखुमाबाय नोङो। आरो दा नुजादोंबोथ' माबोरै हिनजावबो दंफालायो नामा लान्जाय? मा मोनखो नोङो आगै इमिखौ बिदि थगायना? मा सिरि जेबो बुङा मानो? ओरैनोबाबो नों गखाला आंजों। नोंखौ गावथारना जेलाव थांनोबो गिया आङो। ले गावना जुरि गावलाय नोंनि आखाइनिफ्राय थैनायानो साबसिन जागोन। दे बुथार आंखौ। आंनि सोंनायनि फिनखौ होआखैसो नोङो। इमिखौ माबोरै थगायनो हाखो नोङो? आं थगायाखै जुरि। औ गोरोन्थि जादों आंहा, नाथाय नोंनि गोरोन्थिखौथ' आं साननोबो सम होआ नोंनो। नों आंखौ मिथिया नामा जुरि? नों मा सानो जुरि? आं इमिखौ बिदि थगायनो हागोन ना? नों आंखौ मिथिखाया नामा? जेसेबां आं नोंखौ मिथिगौ बिदिथ' नों जानो हाया, नाथाय अब्लाबो सोंथि जाखाङो। मानो, माबोरै, मानि थाखाय बेबायदि जानो मोनखो? एमियाथ' नोंनि थार मोजां मोननाय ना? एमिनि अनगा दिनैसिम रावबो गैया जुरि आंनि जिउआव। जायनि थाखाय नोङो आंखौबो नेवसिदोंमोन, नङा होनबा बरसा? दिनैलाय बिदिबा माथो जाखो? बुं, मा खोथा? खेबसे मिथिनो लुगैदों आङो। जेबो गियालासे खुला खुलि बुं। मा दाय मावदों नोङो? आंबोथ' एसे खोनासंनि। जायनि थाखाय दिनै नों थैनोबो गियासै। आं नोंनो गासिबो खिन्थागोन। आंना मामाया मा जाखो दिनै? आंना दिनै
जोंहा बेलासियाव मम' जागोन दे ईशान नों जाफुं आं बिसोरखौ लांफालालै मानो होनबा बिसोर बेखौ जायानोबा मम'खौ जायाथ' बिसोरनो जोंहा दस्रा मेथाइ लाना फैगोन बिसोरनो नों आइजों रायलायनो नामा बाब मानोलै नंगौ नामा मे नोंनि लोगो फैदों खोमा मामे थांलाय नायना फैलाय बाब माथो आलासिया माथो माथो आलासिफोराबो गिदिर गिदिर फैना दंफैथारोसै नङाबा आयै नायनाव आबै हा दिनैसो फैनो रोंथारबाय नोङो जोंनाव दे फैनायानो मोजां जाबाय दाना आलासिनो गोथाव गोथाव जाहोदोसो आयै नङाबा माथो हे आफा बोराइ बाथौ मानो बेफोरबायदि खालामखो आंनि न'खरखौलाय एफा मोजां सुखि रायजो जादोंमोन आंना फिसाया मानो बेफोरबायदि सिलिंखार खालामहरखो आबा सना बहा दं नोङो मानो फैफिनला आबा आं आंनि आबाखौ मिथिखायो माबाफोरथ' जाथारदों नङाबा फैयालासे माब्लाबाबो बेबायदि थानाय नङामोन आं मिथिखायो आबा
नायदो जुरि आंनि गोरोन्थिया मा बुङैखौमोन आं एमएखौ दाबोथ' नों जों फैनायखायसो ओहो बरसा बाथ्राया बिदिसो दे जुरि बुथारनो गोसोबा बुथारदो आंखौ महरा दद्र आखला बिदिना बरसा फट'आथ' आसलियानो थेवबो मानोबा सन्देह दङ आङो जाय बरसाखौ आं सिनायो बे बरसाया बिदि नङा माबाथ' मोनसे गड़बड़ दङ बरसा जुरि राजे ampun, iedereen.